बैसागु di बैसागु रंजा बयबो रंजा बैसागुनि एसे enjoy guys बैसागु माजों गेदang Nó pun tuh sampai. Bila. Kunjaya गाज्रि मोननाङा लोगोफोर बैसागु बोथोरावहाय माने बैसागुआ जाहैबाय बर'नि मोनसे फोरबो माने बेवहाय उन्दै गिदिर खुनु खोथा गैया बोराय बुरि उन्दै गेदेर गासैबो रंजानांगौ बैसागु बोथोरखौ बेनिखायनो नोंथांमोनहा अननानै भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर जय बैसागुनि बैसागु बोथोर बैसागु बोथोर बैसागु बोथोर enjoy pura enjoy ओमफ्राय जै बैसागुनि Sprite, Sprite. बैसागु बोथोरा देग्लाय बिराद समायना जादों Ah, lagas. Malaman oke. Nah, bener dah tuh ya. Ah, larno. Malam. Sabar, bra. Murah itu dong, bra. Nama ibu. Hah? Karpang. Bener kunci jumlah, jumlah macam jumlah ya. Nunggu lah, boleh ya. Sekarang nak berarti dalam legend ya, berarti. Dia gan kunde dia, suka mitai. Suka mitai kunde. बैसागु बोथोरा मोनसे फोरबो लोगोफोर बेनिखायनो माने दिनैहाय जोंनि गामिनि गोनां बिदा गिदिरफोर आरो लोगोसे फंबायफोर जयै जोङो दिनैहाय बैसागु रंजादों लोगोफोर नोंथांमोना अननानै भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनानै लोगोफोर गाज्रि मोननाङा लोगोफोर बैसागुआव बिदिनोखा बैसागुआ जाहैबाय बर'नि मोनसे बयनिख्रुइबो देरसिन फोरबो होननानै बुंजायो लोगोफोर लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय भिडिअखौ बैसागु मासिखौ बैसागु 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 नुबाय बैसागुनि बैसागुनि ओइ दंबावो हाला हाला फैगासिनो दं माने पुरा बुरिया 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 बैसागु बोथोरखौ मा होनो फंबाय एसे फोरमायना होदो दे उdah saya sembah sport semua udah menba udah जाबायमोन ना बैसागु बैसागु बोथोरा फैयो फुलाबलायनाय बिबारजों बिबार saya sembah udah बैसागु बैसागु ada lah wah Korea नुखाबाय माथो बैसागु मा खारनो मोनब्रै बेलाय बैसागु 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 बोथोरा मानो फैयो